सेथि बोसोर नङा दिनै नैथि बोसोर नङा दिनै थामथि बोसोर दिनै फरायबाय Ladan mudan sinangna. दिनै जोबथा दिनै देग्लाय बोसोराव दिनै आइ माने शिक्षाफोर गारिफोर मोनजेनाय जायखौ लायबार जानायजों लोगोसे दिनै थामथि बोसोर दिनै गोदोनि सिंजाजों दिनै माग दाननि दिनै पयला थारिख गोथार बाराय सुग्रबार बाराय मोनाबिलि समाव दिनै न'खराव खुदाय गुजि खालायजों दै जौगो साफानि लोगोसे आबहावाखौ नों माने आसामखौ दिनै खौनो मोनसे दुगु सालो सालि जों खालामदों अन साथै सारि सारि रायलायनानै लाइजौ हारि गयजों फानजों सिगायदों मावनो हादों सिगायदों मावनो आरो लोगोसे दिनै आबादनि खनसाय आलु गायना सिगायदों मावनो एला दुरबल सिगाय होदों जों मा सल' फाथालिनिफ्राय सनानि पेटिखौ बास मुथि माइनावखौ खनांगोन आयै आसु माइनावखौ सालि माइनावखौ जोसा माइनावखौ बावा माइनावखौ बरखथिया माइनावखौ दावा माइनावखौ आगदाजों खनांगोन आखिजों खनांगोन हरिन्द्र बथिनि नखरनि सुबुं मोननो मेगनाव मोदै खुगायाव सल' फाथालिनिफ्राय सनानि पेटिखौखि बास मुथि माइनावखौ खनांगोन आयै आगदाजों खनांगोन आखिजों खनांगोन आगदाजों खनांगोन आखिजों खनांगोन खरिद बथिनि ग्रहि लक्ष्मीनो फासिरा न'नाव खनांगोन आयै फिसा आब्राखौ फिसौ आब्राखौ बुजाय नांगोन सोमजाय नांगोन ओइ बिमा लोखिसि ओइ बिमा लोखिसि जा आब्राखौ फिसौ आब्राखौ बुजाय नांगोन सोमजाय नांगोन सानि न'खराव नोंनि आसनावसो आलो गोजोनै थिसननानैसो सिबिनानै जायनो नागिरदों फिसाफोराखौ फिसौफोराखौ बुजाय नांगोन
थाखो थाखो बाथौआव बोरखौ सारस्रिनायनि जय बिमा लोक्षिनि गया गोलैगोन दे गया बारनो मोना ना बेखौ र' थांलाय खालामो खारोना बोरै खालामोमोन गयखौ बारनो मोना गयखौबो बारनो बे गय होनाया माने बारनो मोननायनिसो होनाय बारनायनिसो माने बे दुवारि बेंथाग्राफोरनो होनायसो बिखौहाय होनाय दुवारि बोराय बारनो थाखाय खायसे खायसे थेबासो बारनो मोना मानसि थैनानै नालाय हाला इसेसिम बुंलांनांगौमोन दां सिङावबो जय बिमा लोक्षि न'आव हाबनायनि जय बिमा लोक्षि सनानि इसे उन्दुराव आलो गोजोन जिरायनानै थाहैनायनि बिमा लोक्षि सनानि इसे उन्दुराव आलो गोजोन जिरायनानै थाहैनायनि जय बिमा लोक्षि न'आव हाबनायनि सनानि इसे उन्दुराव बिमा लोक्षि आलो गोजोन जिरायनानै थाहैनायनि बिमा लोक्षि आखिनि आगानि बोरखौ अहर अहर होनायनि